बिसायख'थिनि फसायथिं मेला जोंना मालागुरि बिसिटिसि हिसाबै प्रत्येकटा बुथनि जोंना कार्जकर्ता फैदों शक्ति केन्द्रनि आरो बे मालागुरि बिसिटिसिनि सिङाव थानाय जोंनि भटार्स बिथांमोनखौ लानानै जों सावरायदों फैगौ समाव जाहाथे जोंनि भटार्स जे भट होग्रा बिथांमोना खुनु जायगायाव लटर पटर जायालासिनो खुनु जायगायाव उल्था सिदा जायालासिनो जोंना जिहेतु एनडिएनि केन्डिडेट सौराम बसुमतारी बिथांखौ जों भट होनांगौ आरो नांगालनि सावगारियाव भट होनांगौ होननानै दिनै जों मोनसे मोजां मोनसे जों परिबेस मोनदों आरो बे परिबेसखौ मोननानै बिथांमोनखौ जों खावलायबाय जे जोंहा खुनु गोनो गोथो सानालासिनो फैगौ बिसायख'थियाव बे 9 थारिखआव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ जाहाथे नांगालनि सावगारियाव होनानै बे गसाइगाव एलएसिनिफ्राय सभाराम बसुमतारीखौ देरहासार खालामो बेखौनो जों खावलायनो फैदों। बिथांमोनहा प्रभाब होनना बुङोब्ला बिथाङा बाइ इलेक्सनावसो देरहादोंमोन बै समाव आरो बिजेपिनि सापर्ट लानानै बिथाङा देरहानो हादोंमोन दिनै बिजेपि जेराव सापर्ट दं बाव एनडिए हिसाबै दं बे देरहायो गतिके जों सानदों जे नैबे गसाइगाव एलएसिनि सिङाव थानाय जे सभाराम सारनि देरहानाया जों नुहुरनायाव एखेबारे रोखा जाबाय मानो होननानै बुङोब्ला बिथांनि जे देरहानाया एखेबारे रोखा इउपिपिएलआ जोंनि बे गसाइगाव एलएसियाव खुनु फेक्टर जानाय नङा होननानै जों सानदों मानो होननानै बुङोब्ला बिजेपि सापर्ट दं जिहेतुके बे सापर्टआ अराय सम बिथांनो मोनसे आशीर्बाद महरै थागोन आरो बेवहाय जोंनि इन्डियानि केन्डिडेट सभाराम बसुमतारीया देरहासार जागोना एखेबारे रोखा।